दा ओंखायनो आं नैबेखौनो बुंगोन जे जोङो जोंनि जुदि फरायसालिखौ जुदि फोथांना लाखिनो गोनांबाथाय जोंनाव फरायसालियावहाय थोजासे बिबांनि फरायसाया थानो नांगोन आरो थोजासे बिबांनि फरायसाखौ जुदि जोङो खालामनो गोनांब्ला बे फरायसालियाव जुदि इडुकेसन सोलोंथाइनि जि माबा बियो मोजां जानो नांगोन दा सोलोंथाइखौ जोङो मोजां खालामनो गोनांब्ला सोलोंथाइनि बेबस्थाखौ मोजां खालामनो गोनांब्ला जों साफ्रोमबो गार्जेनफ्रा जायफ्रा कनसियास गार्जेन बिथांमोनानो गावबा गावनि गथ'खौ एलपि स्कुलाव होनो नांगोन आरो जुदि जोङो फरायसालिखौ फोथांना लाखिनो हायाब्ला इयुननि समावहाय जोंनि जिथु बर' बिजों बा जोंनि जिहेतु माने जोंनि गामियाव थानाय जिथु गोरिब थाखोनि मानसिफोर दा बिथांमोना माखासे उसुबिदायाव गोलैहैगोन गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय दिनैनि दिनावहाय जिखिनि बर' बिजों फरायनानै मेट्रिक पास जाबाय गुबुन गुबुन बोसोरनि रुजुनायाव माने खोब मोजांसिनै रिजाल्ट जादों 3800निख्रुइबो बांसिन सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों दा बिनि गेजेरावनो गोबां प्राइभेट स्कुल आरो सरकारि स्कुलनिफ्रायबो माने गोबां फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिसार जानो हादों दा आं नैबे बेलायाव बेखौनो बुंगोन नंगौ मोनसे समावहाय जोङो जोंनि बर' बिजोंनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिदों होनोब्लाथाय बेनि 80%आनो प्राइभेट स्कुलनिफ्राय उथ्रिसारदोंमोन आरोखि खिन्थु देग्लाय जोङो नुदों गोबां जोंनि सरकारि स्कुलनिफ्रायबो माने सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बर' बिजों फरायनानै दा आं नैबेखौसो बुंगोन बेखायनो जे गथ'नि रोंनाय रोङिया प्राइभेट बा सरकारिजों खोथा गैया जुदि जों बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लायोब्ला आरो गथ'आ जुदि गावहानो जुदि गोसो दङब्ला फरायनायनि निस्सय बियो प्राइभेटआवनो फरायाथों मानो सरकारि स्कुलावनो फरायाथों मानो बियो जाफुंसारगोन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन दा बेखायनो जोङो दिनै बेखौनो नुनो मोनदों दा बे बेलायाव आं नैबेखौ बुंगोन जोंनि गोबां गार्जेनफ्रा जायफ्रा गावबा गावनि गथ'खौ प्राइभेट स्कुलाव हरनो हायाखिसै एबा गोबां जोंनि गोरिब थाखोनि जायफोर गार्जेनफोर बिथांमोनखौ एखनबा जोङो गोसो बायनाय नुयो जे जोंनि गथ'फ्रा सरकारि स्कुलाव फरायनानैलाय बहाथो माने मोजां रिजाल्ट खालामनो हानो बायदि बायदि दा ओंखायनो दिनैनि दिनावहाय जोंनि फरायसाफ्रा जोंनि फिसाफ्रा जे सरकारि स्कुलाव फरायनानैनो जे जिबायदि मोनसे मोजां रिजाल्टखौ दिन्थिनो हादों दा बेनो प्रुफ जादों जे गथ'नि रोंनाया प्राइभेट एबा सरकारिजों खोथा गैया गथ'आ जुदि गावहानो फरायनायनि जुदि गोसो दङब्ला एबा बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ जुदि मोनसे फोथायनायखौ लानानै जोथोन लायोब्ला बे जेरावखि फरायाथों मानो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन दिनैनि समाव जों नुनो मोन्दों गोबां गामियाव थानाय गुदि फरायसालिफ्रा थैनो थांगासिनो गामिनिफ्राय गोबां सुबुंफ्रानो प्राइभेट स्कुलावसो होगासिनो बर' मिडियामावबाबो दा बेहाय दा बुंनो सानो बे बेलायाव जोङो जुदि साननो थाङोब्ला गुबै खोथाया जाहैबाय मा साफ्रोमबो बिमा बिफाया दिनैनि दिनाव जिहेतु कनसियास जाबाय सांग्रां जाबाय बे हिसाबै साननानै लायो जे प्राइभेट स्कुलावसो मोजां क्लास जायो प्राइभेट स्कुलावसो फरायनाय गथ'फ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हायो बे थांखिखौनो लानानै दिनैनि दिनाव माखासे गार्जेनफ्रा प्राइभेट स्कुलाव हैदों दा प्राइभेट स्कुलाव हैदोंब्ला गामि दरसेयाव बोसोरसेयाव हमनानै ला 20 जन गथ'आ गोदानै एडमिसन लागोन साप'ज LKGआव दाना बे 20 जननिनो 15 जना जुदि प्राइभेट स्कुलाव होयोब्ला बाखि जिखिनि साबाया माने सरकारि स्कुलाव थाबोबाय दा बेबायदिनो माने मालाबा बोसोराव साबा मालाबा बोसोराव साथाम मालाबा बोसोराव साब्रै दा नोजोर होयोबा नुबाय जे गंसे LP स्कुलाव सरकारि LP स्कुलाव जे टटेल गथ'नि अनजिमाया फरायसानि जुदि इनरलमेन्ट बेयो माने 10, 12, 15 जनल' दा बे बेलायावहाय सरकारनि जिहेतु मोनसे मा होनना बुङो 30:1 दा गथ'फ्रा जुदि थोजासे नङाब्ला बे गथ'फ्रानो जुदि स्कुलाव थोजासे गैयाब्ला सरकारा गावसिनि नेम हिसाबै दिनैनि दिनावहाय ओंखायनो जों माखासे LP स्कुल गुदि फरायसालियानो होन बा गुबुन गुबुन फरायसालियानो होन दा बेखौ जों एमालगेमेट खालामनायखौ जोङो नुदों आरोखि दा ओंखायनो आं नैबेखौनो बुंगोन जे जोङो जोंनि जुदि फरायसालिखौ जुदि फोथांना लाखिनो गोनांबाथाय जोंनाव फरायसालियावहाय थोजासे बिबांनि फरायसाया थानो नांगोन आरो थोजासे बिबांनि फरायसाखौ जुदि जोङो खालामनो गोनांब्ला बे फरायसालियाव जुदि इडुकेसन सोलोंथाइनि जि माबा बियो मोजां जानो नांगोन दा सोलोंथाइखौ जोङो मोजां खालामनो गोनांब्ला सोलोंथाइनि बेबस्थाखौ मोजां खालामनो गोनांब्ला जों साफ्रोमबो गार्जेनफ्रा जायफ्रा कनसियास गार्जेन
बिथांमोनानो गावबा गावनि गथ'खौ LP स्कुलाव होनो नांगोन दा जियानो जा आं दहाय बुंनाय बायदिनो खिन्थु दिनैनि दिनाव बयबो जिहेतु गावबा गावनि गथ'नि मोजांनि खोथाखौ सिन्था खालामो हिसाबै खाथियाव थानाय मोजां स्कुलखौ नागिरनानै गावबा गावनि गथ'खौ एडमिसन लाहोयो दा बे बेलायावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बा बर'नि माखासे सानसुमैफ्रा गोबां खोथा बुंसोलायबाय थायो जे मा बेबस्था खालामोबा मा खालामोबाथाय जोङो बे सरकारि फरायसालिफोर जेराव दिनैनि दिनाव माने फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांबाय आरो बे फरायसालिखौ बोखांनानै गुबुन जायगायाव लांनो थांगासिनो दं दा बेफोरनि बेलायाव मा मावनांगौ मा मावना बेफोरनि सायाव खोथा बुंबोबाय थादों निस्सय जोङो फरायसालिखौ जों फोथांना लाखिनो नांगोन आरो जुदि जोङो फरायसालिखौ फोथांना लाखिनो हायाब्ला इयुननि समावहाय जोंनि जिथु बर' बिजों बा जोंनि जिहेतु माने जोंनि गामियाव थानाय जिथु गोरिब थाखोनि मानसिफोर दा बिथांमोना माखासे उसुबिदायाव गोलैहैगोन होननानै आं सानो नोंथांनि फारसेनिफ्राय सरकारि गुदि फरायसालियावबो आं बे बेलायावथ' नैबेखौसो बुंगोन जोङो जेला गुदि फरायसालियाव फरायदोंमोन बे समावबो फोरोंगिरिया सासे एबा सानैयानोल'खामोन आरो बे समावहाय जों जेब्ला फरायदोंमोन जोंनियाव थाखोआव गंसे LP स्कुलावहाय 80निफ्राय 90 जन 100 जन 150 जन फरायसा दंमोन खिन्थु बे 100 जन फरायसाफोरखौ बे गुदि फरायसालिनि सानै फोरोंगिरियानो फोरोंनानै गोबां गथ'फोरखौ मोजां खालामदोंमोन दा जेनेबा जोंबो साफा एग्जाम्पल जोंबो गामिनि गुदि फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बे जों फरायनाय समावबो फोरोंगिरिया सानैयानोमोन दा गतिके बे बेलायाव जोङो नैबेखौसो बुंगोन गतिके जे फोरोंगिरिफोरनि थाखाय जे गथ'आ दिनै सरकारि फरायसालियाव लेखा रोङाखै बे नङा एक्चुअलि जोंनि गार्जेनफोरनि गोरोन्थियाव मानोना गार्जेनफ्रा दिनैनि दिनावहाय गोबां गार्जेनफ्रानो गावबा गावनि गथ'खौ सरकारि स्कुलाव होदों होननानै बे इम्पर्टेन्स होआ गुरुत्व होआ साननाया नैबेसो जोंथ' माने प्राइभेट स्कुलाव हैनो हायाखिसै गामिनि स्कुलावनो होबाय गामिनि स्कुलाव होनाय गथ'आलाय बहा लेखा रोंनो जोंनि साननायफ्रा बेबायदि जालांदों आरोखि दा बेखायनो आं बुंनो नागिराखै जे मोनफ्रोमबो थाखोआवनो जोंनो फोरोंगिरि नांलायगौ होननानै मोनोब्लाथ' मोजां खिन्थु सिगां जेरैहाय सानै फोरोंगिरियानो फोरोंनानै गथ'फोरखौ मोजां खालामनो हादोंमोन थिग बेबायदिनो दिनैनि दिनावबो खालामनो हायो दा बिनि बेलायाव जों गार्जेनफ्रानो सांग्रां जानो नांगोन मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन